प्रमोद बर'नि सरकार बयनिबो गोनांथार शान्ति आरो गोजोनखौ गायसननायनि जोंनि सरकार रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि जोंनि सरकार जेरैबो जेथिंबो जौगानायनिल' सावगारि खोथाजों नङा मावनायजोंसो जौगानायखौ दिन्थियो जोंनि सरकार जोंनो नांगौ जाख्ल'नाय गैयै सरकार खुंथाय बेनिखायनो बयनिबो थाखाय गोनांथार प्रमोद बर'नि सरकार बड'लेण्डखौ सोमखोर समायना खालामनायनि बिथांखिजों हाबा मावबाय जोंनि सरकार जेरावबो खना खनला रायलायो खुगा खुगा प्रमोद बर'निल' खोथा शान्ति आरो गोजोना फैबाय होनना मिनिस्लु मिनिना बयबो बुङो प्रमोद बर'नि सरकार माने रायजो राजानि सरकार UPPL देरहानाय माने रायजो राजा देरहानाय राव थुनलाइ सोलोंथाइ हारिमु गेलेमु सोलोंसालि जेरैबो जौगानायनि जोंनि सरकार बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों IAS IPS आरो डक्टर इन्जिनियार जानायनि सोरांनि लामा दिन्थिबाय इयुन जोलैनो प्रमोद बर'नि सरकार जाहैगोन सानसे बर' फिसाफोर अख्रांनि हाथरखि बुहुमाव मुंदांखा जागोन अब्ला बर' हारि फै जों बयबो राव धोरोम हारि बासिलाया लासे खौसेथिनि मोन्थोरजों प्रमोद बर'नि UPPL सरकारखौ मदद खालामनि आरो बिटिआरखौ जौगाहोनि शान्ति आरो गोजोनखौ गायसननायनि जोंनि सरकार बेनिखायनो बयनिबो थाखाय गोनांथार प्रमोद बर'नि UPPL सरकार